दुगैबाय थाजाला गोजां बोथोर फैहांनायखाय दैया अरहांबाय मोदोमाव खेब खाबनो बालनि 2 मगसोल' दालिना फैबाय आं बारा दुगैबाय थाया गोजांनायफ्राव जाबायहाय बारा देलायबाय थालां जासिगोन बे न'आव थानायावलाय बारा इसिबां देलाय नाङा दैयाबो जोंना दैखरनि दैया बिराद गुसुथार एकदम मोदोमाव फोनांबानो एकदम बाब्राब खेलायखायो ओंखायनो बारा गोबाव दुगैयासै आं मैलाफ्राबो खारदाना खाराखै साफाखा बालनि सोलायबाय थानो देहानि मैलाफोरखौलाय मोखाङा साफा जाबानो जायो बालनि बारा दुगैबाय थाया गोजांनायफ्राव दा होमबा बबावबा थांनो ओंखारबा फाउन्डेसन फुनबानो गुफुर जागोन जोंफोरनि मोखाङा आयु दुलुरालाय मा मेसेज हरखोसि नायना हां र' ओइ सनाथि माहा दं नोंलाय जोंनाव फैलाय टाइम मोनोब्ला आंनि बयफ्रेन्डआ आंनो दिनै दख'ना गिफ्ट हरदों जुरि पाटनि दख'ना 17,000नि नायनो मा फैहाय आं बिराद खुसि दिनै दख'ना गोदान मोननायनि थाखाय थाब फै दे फैयोबा बा मालाय बेहासो जुरि पाटनि दख'ना मोनलायलायबाय बयफ्रेन्डनिफ्राय आंनि बयफ्रेन्डआ ओमफ्राय जुरि पाटनि दख'ना खुगाखौनो सिया हरनो माबा दाम खमनिसो जासिलाबाय थायो 500-600निखौसो र' बेखौ दिनै आङो गखाया मा दुलुराबा मालाय दुलुरनि फिसाया जुरि पाटनि दख'ना हरनो हागौलायदों आंनि हौवायालाय मानो हरनो हाया गखाथारा बे हौवाया दिनै आंजों आं मा लांखौनो बिबाय थाखादोंमोन आङो जुरि पाटनि दख'ना नांगौ होननानै बेखिनिखौ हरनो हायाब्ला मा बालनिथो बयफ्रेन्ड जादों नांगौबाल' हिनजाव साला किस खालामबाल' हिनजाव नांगौ बा दख'ना बिनायखौबा होनो हाया गखाथारा बे दिनै आंजों बेखौ नागारखाया आङो दिनै नांलायनानैबाबो बेनाव जुरि पाटनि दख'ना बिखाथारगोन आङो बेफोरखौ होनो हायाब्ला मा बालनिथो हिनजाव गोसथोयैफालाय र' फन खालामनायनो आङो बेखौ मबाइलहायबा दङ दानो फन हरलायगोन दानो बिजियाव दं होननानै थगायफ्लालायगोन जुरि पाटनि दख'ना बिगोन होननाय खोनाबाथाय दानो खोथायानो माबा माबि सोलायफ्लालायगोन गखाया बे दिनै आंजों दिनै बेखौ एकदम दख'ना मोनबासो गारगोन आङो दख'ना होनो हायाबा बोरै खाबसे खालामसै आं दिनै हेल' मा खालामदो माहाय दङ आं नोंजों मोनसे इम्पर्टेन्ट खोथा रायलायनांगौ दङमोन टाइम दंना गैया आं नै न'आवनो दङ एसे खामानि मावगासिनो दं आङो ओमफ्राय मामोन हा सना माबा प्रब्लेम जादों नामा प्रब्लेमसो होनदों नोङो साला आं नोंखौ मा बुंनायमोन सिगाङावहाय हाब माथो अरा दुंखावथारदोंलै मानसियालाय रागा जोंदोंना मादोंब्रा माखौबा रागा जोंलायखोलै हे भगबान बासायना लाखिदोलै आनान गसाय माखौ सानबाय थाखो मा सिरि आं मा बुंनो खोनायाखै नामा नोङो अ सना आं नै माबा खामानि मावगासिनो दं होन्दोंमोन नालाय आं एसे खामानिखौ मावगासिनो दंमोन आं खोनास्लाबासो आं मा बुंदोंमोन हा डार्लिं आं खोनास्लाबासो बुंफिननायसाय खोनाबाबो नोंहा खोनाजाफ्लाखायो आं फन खालामबाथाय खालि बिदिल' बुङो सोलाबाखै खोनायाखै बिजि दं माबा दंल' होननानै बुङो आरो दस्रा सिख्लाफ्रा हरबाथाय खालि बिसोरबा बिसोरबा रायलायबाय थागोन आं हरबाबा खालि खामानि मावदों होननानै थगायबाय थायोना दस्रा सिख्लाफोरजोंबा एकदम गोदै सिंगि बायदि आमथा नांथाबलायनायलायसो गाथारो आं फन खालामोबा खालि बिदिल' बुङो ए सना मा जामारदो मानो रागा जोंदों इसिबांलाय आं नै खामानि मावदों होन्दों नालाय खामानि मावदों होनबाय आरो माथो जाखो थगायखायो नोङो आंखौ सानफ्रामबो बेबायदिनो खामानि मावदों होननानै मालाबाबो मोजांखौनो रायलायखाया गोदानसो गोसो मोनबावबाय खोमा ओंखायनो आंखौ थगायबाय थायो बेबायदि र' आं नै गोजौआवसो गाखोना दं आं थुलसायावसो बै बिबारनि एसे माबाफोरखौ एसे साफा खालामदोंमोन आङो बे बिलाइ राननायफोरखौ र' आं गायाव ओंखारग्रोनि आखाइ सुनानै रायलायग्रा नोंजों मोजाङैनो मानो एसेबां गरम जादों नोंहा दिनै दे ओंखारबाय आङो मा जादों मानो एसेबां गरम मा जादोंसो होनदों नोङो आं दाखालि आं नोंनाव मा बिनायमोन आङो गोसोआव दंना गैया आरो बेखौ दा बुंखादों आं बावबाय होननानै नोंनाव गोसोआव दंखायो बे खोथाया आं मा बुंनो सानदों आं मा बिदोंमोन दाबा होन्दोंमोन नोंबा दाबा एसे गोबावनि खोथाया दासिमबो गोसोआव थाबाय थायो नामा सोरबा मा होन्दोंमोन दे खनसे खोन्थाफिनदो मोनथिखायो आं नोंसोर बायदि हौवा मानसिफोरखौ माबा मोनसे बिबाथाय माबा मोनसे होनबाथाय बावफ्लाखायो नोंसोर बेबायदिनो हाब नोंबा मा बिनायमोन नोंथ' मोनसेल' बुस्थु बिजाना 3-4 बुस्थु बियो नोंबा मा बिनायमोन आंलाय बेखौलाय मा गोसोआव थाबाय थानांगौ जाखो हा मा बिदोंमोन बेखौ थब्लं होननो हाया नामा मा नांगौ नोंनो दाख्लैथ' नोङो फेन्टिनि लबारा लावजोब्बायसो होननानै बुंदोंमोन ओमफ्राय मा फेन्टि गोदान नांगौ नामा बे आंनो बेखौ दस्रासो नांगौ आंनो हाब मा जालायखोब्रा मा नाङा जालायखो हा माथो नांगौ माथो बुङा सिदालाय मा नांगौ नोंनो मा नांगौ लिपस्टिक नांगौ खाजल नांगौ ना मा नांगौ जुरि पाट नांगौ आंनो जुरि पाटनि दख'ना नांगौ आंनो मालाय दुलुरामा बायबाय हनै मालाय बयफ्रेन्डआ बायनानै हरदों मालाय 30,000नि जुरि पाटनि दख'ना ओमफ्राय नोंनावथ' बिदिमोन आङो जुरि पाटनि दख'ना दिवालीनि गिफ्टआव हर होननानै ओमफ्राय बेखौबो हरनो हायाखै नोङो दासिमबो मालाय दुलुरासो मालाय मोनग्रोलायबाय मालाय बेयासो गाननानै दा जि मोजां फट' साफायसिगोन ओमफ्राय बिनि फट' साफायनायखौ फेसबुकआव होनायाव आं नायबाय थानांगौ नामा लास्टिंसिंनो थैबाय दानियाबा माखौबासो दांखाव हरबाय हाब
दाम खमफोरनिखौ बिबाबो गांनैसो बायनानै हरगौमोन ना आङो 30,000नि दख'नाखौ आङो अबेयाव मोननानै हरगोन आंलाय दानो फैसा गैया होनबाबो माबा उल्था फाल्था सेक खालामनानै मालाय हिनजावफोरजोंसो जरायलाबायगोन हिनजावानो उल्था जोनो मोननायसो खोमा हेल' माखौ सानाबाय थाखो नोङो हा खोनाबाबो खोनायबाय थागासिनो ना नोङो आंनि खोन्थानायखौ हा ओरैनो बुंनाय बायदि मोनदों नामा नोङो आंखौ हा साला दस्रा सिख्लाफोरनोबा नोङो हरनो हायो आरो आंनोबा हरनो हाया ना नोङो हेल' खोनागासिनो दंब्रा दे बुं खोनागासिनो दङ मा खोनागासिनो दङ आं नोंखौ मा बुंदोंमोन खोमाया खोनायाखै नामा नोंना खोमाया खोनायाखैबा मोजां खोमा पाखिना खोनासं मोनथिबाय जुरि पाटनि दख'ना नांगौ जुरि पाटनि दख'ना आरो बेबो दिनै नङाबा गाबोननि गेजेराव नांगौ आंनो दिवालीनि थाखाय आंनो गिफ्ट हरनो थिनदोंमोन आङो नोंखौ दिवालीनि गिफ्ट हरनो थिनदोंमोन आं नोंखौ दाख्लैनो ओमफ्राय नोंबो बुंदोंमोन ना दाख्लै आं हरगोन दिवालीनि गिफ्ट हरगोन आं होननानै बोरै माने दासिमबो सफैया आरो नोङो ओरैबो बुंदोंमोन नों सिन्था खालामनाङा आं हरगोन दे नों जेबो टेनसन खालामनाङा आं हरगोन होननानै बुंदोंमोन नोङो बोरै बावजोब्बाय ना गासै खोथाखौ बावजोब्बाय आरो बेल' नंबावा आरो नोङो आंनो हिल सेन्देल बायनानै होबावगोन होनना बुंदोंमोन बोरो दख'नाबो गैया हिल सेन्देलबो गैया माने जेबो गैया दासिमबो खबरखौनो लाया माथो दासिमबो हाब नोङो 30,000नि दख'ना गानथानसै आरो ओमफ्राय बे 30,000नि दख'नाया सानबेसे गानजागोन सानबेसे गानजायो आं जेबो मोनथिया माथो आंनो नांगौ इसे दामनि दख'नाखौलाय मानोथो गाननांगौ जाखो हा दस्रा दख'नाया दख'ना नङा होमबा बेखौ बायबाल' दख'ना जायो आरो होमबा एसे दाम खमफोरनिखौनो बियोमोन ना नोङो सना मानो एसे दामनिखौ बिनांगौ जाखो बिनि दाम जाबाय 30,000ल'आनो एसे खमायना लाबोगोन हा 30,000निफ्राय 25,000सो मोनगोन खोमा 5,000सो खमायनानै माबालै सना एसे बुजिब्रा जोंहाबो नै न'खराव बिराद जारला जाथारदो दा बेवहाय फैसा एसे नांगौ जानानै फैबावदोंसो नोंबो एसे बुजिब्रा सना आं देनां साख्रि मोनबा होगोन ना नोङो देनानै नोङो साख्रि मोननायखौ आं जेबो मिथिया आं नांगौ मथ'सो दानो नोङो बेबायदियैनो दिनै होगोन गाबोन होगोन समफोर होनायनो आंखौ थगायबोगासिनो दं बेसेबांबा गोबावनिफ्राय नोंनि साख्रिखौ नाङा आंनो नोंनि साख्रिया बालावसो साख्रि नोंनि साख्रि मावनाया मोनाबो मायाबो ओरैनो बेखार थगायगासिनो दं आंखौ साख्रि मोनगोन होननानै थोद फाग्लि साख्रि मोननायखौनो थगायो नामा सोरबा आं नोंखौ होनदोंना देनां साख्रि मोनबा नोंखौ रानि बायदि लाखिगोन आङो मा नांगौ गासिबो होजोबगोन आं होनदोंना नोंखौ आङो मानो थगायनांगौ जाखो आंलाय नोंखौलाय नों नेथ'ना नों दसे सम नेथ' साख्रि मोनजानोसै नोंनो मा नांगौ गासिबो होजोबगोन आङो मोनथिबाय नोङो मा बियो गासिबो होजोबगोन आङो दाथ' आंना फैसा गैथ'वा देनां फैसा मोनबा नोंनो येस खालामजोब गासिबो थाखाखौ आंनि बेथननि फैसाखौ लानानै गासिबो नोंनो बाहायजोब नाङा आंनो नोंनि साख्रिनि बेथन आंनो दख'ना नांगौ दख'ना खोनायाखै नामा नोङो खोमाया आं मा होनदों थोद जाम्बिथालै नोङो दख'नाखौ बेफोरबायदि बुरजा मोनो नामा ब्रान्डा दिनैनो नांगौ मा दिनै मोनो नामा सम हो टाइम होना दंनाय दङैनि खोथा थायो थानाय थायैनि खोथा थायो बेफोरखौबो नोंबो एसे बुजिनांगौना हिनजाव जानानै नों जुदि आंनो जुरि पाटनि दख'ना होनो हायाब्ला गाबोननि गेजेराव नोंखौ आं ब्रेकआप खालामसै मिथिबाय नै माबासो ओंखारलायबाय खुगा सिंनिफ्राय बे बिबु सिंनिफ्राय माबिसो ओंखारबोलायबाय खोथाया हाब बे एसे दामनि दख'नाखौ आङो बबाव मोननानै होगोन दे बुंलाय ना साख्रि दं ना बाख्रि दं आंनावलाय हा बबाव मोननानै होगोन आङो बे दख'नाखौ नोङो दाम खमनि दख'नाखौ बिबाबो आं नोंनो दानो गांनै बायना होफैनो हागोन आङो नोंनि फसायनाय मथे बायनानै होगोन आङो खिन्थु बे 30,000 गाहामनि बे जुरि पाट ना सुरि पाटनि दख'ना बेखौ आं बहाय मोननानै होगोन आङो होनोथ' हायो आङो मामलेदासो खोन्थायो दा मामलेट आं जेबो मिथिया मथ'ते आंनो जुरि पाट नांगौ नङाबा आंखौ ब्रेकआप खालामदो नों बायदि हौवाया खामानि गैयि हौवा माबा मोनसे बिजाबो जेबोखौनो होनो हाया मोजां बुस्थु बिनायखौबो होनो हाया दाम खमनि बिनायखौबो होनो हाया जेखौबो होनो हाया नांगौबाल' नोंनि हिनजाव नांगौबाल' नोंनो गोसो जाबानो किस खालामनो माबा खालामनो नांगौ दा माबा मोनसे बिनायखाय जेबोखौनो होनो हाया मानो हाया फैसा गैया माबा गैया होननानै बुंखादोंना नै मोनबावगौ नोङो आंखौ थांसैसो आङो दस्रा हौवाजों नांलाङो नों बायदि हौवाखौ होद बिदि नङाब्रा सनार' मासिबां खराब्रा मानसियालाय हा दख'नानि थाखाय नोङो आंखौ ब्रेकआप खालामसै होमबा हा जाम्बि थांबाथां खोथा रायलायो नोङो दख'ना गांसेनि थाखायनो मोनगोन ना नोङो उनावहाय मोनगोन आं नोंनो मालाबा होआ होनना बुंफैदों नामा आङो दा फैसा गैयिखायसो आं नोंखौ बेबायदि बुंदों दा जाम्बिसान माखौ लानानै इसेबां रागा जोङो होनबालाय बे दख'ना गांसेनि थाखाय नों इसेबां आंखौ ब्रेकआप खालामलायनोसै आरोखि नोङो जाम्बि थांबाथांनो ब्रेकआप खालामनोल' थांसै आङो बांगाल हौवाजों हारसा हौवाजों खालामसै आङो नांलाङो नोंखौ जेबोखौनो होनो हाया नोङो आंनो मालाया मोजां गानबा दा आंहा नायख्ल' बे फुरानाखौ गाननानै थानांसिगोन आङो बासिंनो हा मालायजोंलाय मानोथो रुजुदों जाखो नोंहा समायनाखा नोंहा समायना सुन्दुरि मानसिखा हा माथो जेखौ गानो बेखौनो समायखायो हा आगोलनि दख'नाफ्रालाय माथो जाजोबखो हा बेखौनो गान ना
आरो नोंनो नांगौब्ला आं गांनै बायनानै होबावगोन ना नाथाय आं दा जुरिपातनि दख'ना ना सुरिपातनि दख'ना होनो हाथ'नाय नङा आङो सना दे एसे सम होब्रा नोङो आंखौ आं हैगोन ना आं हैगोन नों सिन्था खालामनाङा नाङानो नों बायदि हौवानि दख'ना मिथिबाय नों होनो हाखाया नोङो दाख्लैनिफ्रायनो नांनो होनो होनना बुंखाबाय सिगाङावबो नोंनिफ्राय आङो गस्ला गांसे बिदोंमोन आं बेखौबो होआखै नोङो दाम खमनि जाबाबा जुबाबा बे बांगाल बुरि गानग्राखौसो होदों नोङो आरो दाबो नोङो आंनो दख'ना बिनायखौबो दख'ना होनो हायाखै नोङो हिल सेन्देल होनो होननानै बुंनाय गांनो हिल सेन्देलखौबो होनो हाया नोङो मा बाल होनो हागोन नोङो उनावबो नों जेबोखौ होनो हाखाया नांला आंनो नोंखौ दा हरनो नांला नों दिनैनिफ्राय आंनाव मिथिबाय मेसेज सेसेज जेबो दाहर नोङो दिनैनिफ्राय आंनाव फन सन जेबो दाहरदों आंनाव दिनैनिफ्राय नोंखौ नांला आंनो ब्रेकआप खालामसै आं नोंखौ हाब नोङो आंखौ दख'ना गांसेनि थाखाय ब्रेकआप खालामसै मा गोसोखौ लानानै नों बेबायदि बुंनो हाखो दे बुंलाय नोङो हा होनो हायाब्ला मानोथो हौवा मानोथो गोसोथो हिनजावखौलाय देनांबो नों हाबा जाबाबो नों दख'ना गांसेखौनो बायनानै होनो हानाय नङा नों बिदाबो ओंखायनो आं नोंखौ ब्रेकआप खालामखासै दानो नांला आंनो नों बायदि हौवाखौ जेबोखौनो होनो हाया ओमफ्राय नों बे बांगाल हौवाजों हारसा हौवाजों थानानै नों सानसे मोनजाहैगोन आरोखि नोङो दे बुंलाय नोङो हा मोनजायो मोनजा बे आंनि गोसो मिथिबाय नोंहा बुंनांगौ जेबो दरखार गैया आं थांगोन बांगाल हौवा हारसा हौवाजों नोंहा बे बुंनांगौ जेबो गोनांथि गैया नों मोनजेबो नङा मिथिनो मा आं जेबो नङा नोंनि आं नोंनि बयफ्रेन्डसो मिथिबाय आं नोंनि बयफ्रेन्ड आंहा नोङो बुंनो थाखाय मोन्थाय दङ थांलाय नोङो नायनां माबायदि थाङो आंबो दख'ना गांसेनि थाखाय नोङो आंखौ ब्रेकआप खालामनानै नों बांगाल हौवा हारसा हौवाजों नों थांनो नागिरदों थां नोङो सोरजों थाङो थां बांगाल हौवानाव थाङो ना हारसा हौवानाव थाङो ना सावथाल हौवानाव थाङो थां आंनिफ्राय बांसिन अननाय मोननाय नङा नोङो मिथिबाय आं बायदि अनग्रा हौवा मोननाय नङा नोङो जिबनाव नागिरबाबो नोंसोर बायदि बर' हौवाफ्रा माथो हिनजावफोरखौनो अननो रोंखायालाय औ थां बे नोंसिनि हारसा हौवा बांगाल हौवाफोरनि माला गिदिर गिदिर ना ओंखायनो बिसोरसो नोंसोरखौ अननो थाखाय मोन्थाय दङ बिसोरसो नोंसोरखौ बांसिन अनो थांबानो जायो बांगाल हौवाफोरनि हारसा हौवाफोरनि फान्थावा गिदिर गिदिर नालाय ओंखायनो बिसोरखौसो फसायखायो नोंसोरो थां नोंबो दिनैनिफ्राय आंनाव फन दाहर आंबो नोंनाव फन हरा दिनैनिफ्राय नोंबायदि हिनजावखौबो आंनोबो नांला नोंबो आंखौ लानांला दिनैनिफ्राय जोङो बेयावनो फोजोबनोसै दख'ना गांसेनि थाखाय नोङो आंखौ ब्रेकआप खालामनो नागिरदोंना नों थां बांगाल हौवा हारसा हौवानाव नोङो सारि गांसेबो मोनगानाय नङा नों लंथं थांनाङो नोङो साला बेटसि लंथं थायो थाया बे आंनि गोसो नोंहा बेयाव बुंनांगौ जेबो गोनांथि गैया मिथिबाय दोन फना गारि आङो नों बायदि हौवाजों दिनैनिफ्राय नों आंनाव फन दाहर हरा थां हारसा हौवाफोरनि मालखौनो जाहै नोङो थां नाङा आंनो नोंबायदि हिनजावखौबो नोंबायदि हिनजावा इंखुर सारबानो जिउ फैगोन दानो बिदिनोलै नायदो लोगोफोर बर' सिख्लाफ्रा माबायदि बेबायदिखायनोथ' हारसा हौवा बांगाल हौवाफोरजों थांनानै फस्थायलाबायगासिनो दङ दख'ना गांसे बायना होनो हायिनि थाखायनो आंखौ ब्रेकआप खालामनानै बांगाल हारसा हौवाजोंसो खारलांबावनो नागिरबावबाय नायदो नोंथांमोनहाबो गाव गावनि गार्लफ्रेन्डखौ एसे बुजायना लाखिदो बेबायदि अननाय होनो हायिनि थाखायनोथ' बर' हौवाफ्रा बर' सिख्लाफोरजों गारजायो साला दख'ना गांसेल'सो बिदोंमोन आङो बे दख'ना गांसेखौबो होनो हाया सेन्देल जरासे गावनो होगोन होननानै बुंलायबा सेन्देल जरासेखौबो बायनानै होनो हाया अब्लालाय मानोथो हौवा नांगौबाल' किस नांगौबाल' सोलोजों गेलेनो ओमफ्राय उनावहाय माबा मोनसे बिबाथाय बायनानै जेबोखौनो होनो हाया मालाय मानोथो नांगौ बेफोरबायदि हौवाखौलाय दानो जेबो होनो हाखायाबा उनावलाय मा होनो हागोन लानायनिफ्राय लायि गारनायानो साबसिन जागोन बेफोरबायदि हौवाखौ नाङा आंनो बेबायदि हौवा नाङा आंनो बेबायदि हिनजाव